खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'हा बरायनायखौ जासिहरबाय स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो न'आवहा थांनो नागिरदों माने आंनि न'आवहा ओमफ्राय जोङो बैसागुनि न'नि मानसिफोरनो मान होनो थांनो नागिरो माखासे मा बुङो गिफ्ट होनो थांनो नागिरदों स' बेनिखायनो आङो दिनै एसेबाबो भिडिअ लालांनो सानबाय ओमफ्राय जों दायो ओंखारखांबाय आं ओंखारखांबाय ओमफ्राय हासबेन्डआ दुगैगासिनो दङ ओमफ्राय बे ओंखारखांबानो जाबाय दायो आं दुगैखां देलायखां रेडि जाखांजोब्बाय ओमफ्राय गासैबो बुस्थुफोरखौ रेडि लाजोबखाबाय जोङो आं देखायनो एसे नैबेफोर जाबाय गस्ला गिन्जि ओमफ्राय नैबे जाबाय ब्लाउसफोर बडि केयारनि ब्लाउस लाजोब्बाय ओमफ्राय बिनि उनावहा दङ नै बेयावहा बे आर'नाइ दङ बेयावहा ओमफ्राय गामसा लांगा दख'ना गासैबो दंजोबो आरो बेयावहा बेसेबां दङ बेसेबां दंमोनथाय आं बावबाय जिखुनु बेयावहा लाजोबखाबाय आरो स' जों बेखौनो लांगोन दायो अखायानो गारोंला नायलाय अखाया बिदि अखा फिसा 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 हाबाय थानाया थाब गाया दे लामायाबो हाब्रु जाजोब्बाय बिराद अखा हादों लोगोफोर ओमफ्राय आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै बारा ओमफ्राय बिराद अखा हादों बिराद खस्थ'बो जागोन खोमा अखा हादों न' आरिबो बानायगासिनो दङ बिराद खस्थ' जासिगोन दिनैसो बिराद अखा हानो मोनबाय मैयाबो बार अखा फैदोंमोन होमबाबो दसे ओमफ्राय थांफिनदों आरो दसेनो स्रां जादों ओमफ्राय दिनै अखायानो ख्रे ख्रे हाबाय थादों खस्थ' जासिगोन होमबाबो उपाय गैया खबरखौ हरखाबाय नालाय थांनांसिगोन बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना न'आव सहैनानै अखाबो हादों नालाय आं भिडिअ मोजां लानो हागोन ना हाया मिथिला थेवबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनैनि भिडिअआ बोरै जागोन बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै लोगोफोर नोंथांमोनाव नायलांबाय थाबानो जाबाय मा जालायखो दायो जों थांनो ओंखारबाय गोमोलें मादिबा नुदों केमेराया आपेल जायै जायै थांनोसै अखायानो गाला माल बुस्थुफोरा दख'ना गामसा ब्लाउस बायदिसिना गासिबो लाजोबा Ano lumalabas eh? खालामथार अखा गैया बिथिंथ' बिराद गिदिर अखाया नै कन्टिनिउ अखा बारा गिदिर नङाथ' बिथिंथ' नै होमबाबो हादो अबसे बिथिं बारा गिदिर नङा दा बिथिं गिदिर बिथिंबा बिदिबा हानाय नङा फिसा फिसा माने जागोन खामानियालाय मानो जागोन नों दिनैसो हादों गाबोन हायाना गाबोन सो जानाय नङाना हाया
बिसावनो दंखाजोबो दै सारग्रा मेसिन Mesin naik. नुवाखै जायाखै नुवाखै Semliguri ni Bathau Mandira. नुवाखै नामा साला Mak, terlalu enak ya left side. Left side. दायो आङो जिखिनि गिफ्टसफोर लाबोदोंमोन बेखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय ओमफ्राय दायो गांसे गांसे बयनोबो होनोसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना
जों दायो न'निफ्राय जाखां लोंखां ओंखारबोबाय ओमफ्राय मोनाबोलायलायबाय ओमफ्राय जोंहानि आदानि बाजै ओमफ्राय आनै आयंमोन न'नै ओमफ्राय गावसोरनि उसुबिदानि थाखाय थांनो हायाखैमोन ओमफ्राय बिसोरनियाव हाबबोनानै जोङो बिसोरनिबो होबोबाय ओमफ्राय बिनिखायनो गोबाव जाबोबाय आरो एसे मोनालायबोबाय जाखां लोंखां जोङो फैबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बिदिब्ला दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय